हेलो लोगोफोर बरायबाय Bodojobinfo YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै दङ बिग आपडेट बेनो जाबाय मिनिस्ट्रि अफ लेबार ब्यूरो एन्ड एमप्लयमेन्ट LB बेयाव मोनसे साख्रि ओंखारदों सेलारिया 50,000 पार मान्थ नोंथांमोना मोननाय जागोन अनलाइन एप्लाइ खालामनांगोन पोस्टआ गासै 130 आरो पोस्टनि नामा जाबाय यंग प्रोफेशनेल स' बेयाव जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोना एप्लाइ खालामथार मानोना जोबोर मोजां जब स' नोंथांमोना बेवहाय बाहागो लानो हागोन सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जब नाथाय बे कन्ट्रेक्चुअल जायो दा लोगोफोर बेनो जाबाय जोंनि डिपार्टमेन्ट जि डिपार्टमेन्टआव आं दायो एंगेज जाना दङ बेनो स' नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामोमोन जे मा खालामो आं बेयावनो दंथ'यो बेनो जाबाय LB आव मिनिस्ट्रि अफ लेबार ब्यूरो एन्ड एमप्लयमेन्ट स' बेयाव साख्रि ओंखारदों स' नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जायो बेयावनो अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो बेसेबां क्राइटेरिया नांगौ जों फैबाय दायो अफिसियेल साइटआव बेनो जाबाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया मिनिस्ट्रि अफ लेबार ब्यूरो एन्ड एमप्लयमेन्ट LB होनना बुङो सर्टआवहाय बेयाव मोनसे साख्रि ओंखारदों आरो बेयाव माबायदि रोखोमनि खामानि जायो होनोब्ला गोबां रोखोमनि बेयाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आन्डाराव खामानि जायो जेरै हमना ला श्रम कार्ड बा लेबार कार्ड गोबां रोखोमनि बेयाव डिजिटेल कार्ड आरो लोगोसे गोबां रोखोमनि बेयाव इनफरमेसन बा इनभेस्टिगेसन जायो स' नोंथांमोना बेयाव बाहागो लानो हागोन जायफ्रानोखि इन्टारेस्टेड दङ नाथाय क्वालिफिकेसना एसे गोजौ थाखोनि नांगौ जायो जों बेखौ नायगोन दा अब्लाबो नोंथांमोना नायग्रोदो बेयाव माखासे नटिफिकेसन्स बेनिफ्राय लिंकआ डिसक्रिपसनाव गासैबो दंखाजोबो अनलाइन एप्लाइ खालामनायनि आरो लोगोसे PDF फाइलबो दङ नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन दा बिदिब्ला फै गोबाव खालामा जों नटिफिकेसन नायनोसै आरो बे जाबाय लोगोफोर नोंथांमोना NCS जोंसो एप्लाइ खालामनांगौ दा NCS नोंथांमोनाव मेसेज थाङो सम बेनो जाबाय नेशनेल केरियार सार्भिस बेयावनो गोबां साख्रि ओंखारो बेनि नोंथांमोना ID लाग्रोनानैसो बेखौहाय अनलाइन खालामनांगौ दा ओंखायनो नोंथांमोना NCS आवहाय रेजिस्टार खालामनांगोन बेनो जाबाय नैबे नेशनेल केरियार सार्भिस बेयाव फैनानै मिनिस्ट्रि अफ लेबार एन्ड एमप्लयमेन्ट बेयाव गोबां रोखोमनि साख्रि ओंखारबाय थायो आरो बेयाव जायफ्रा ID रेजिस्टार खालामना लायो नोंथांमोना माखासे चान्सखौ मोननाय जायो दा नायदो बेयाव ओंखारदों नै 50,000 मान्थलि मोनगोन आरो बिनि पस्टआ नोंथांमोना नुनो मोन्दों दाखालिनो खालामदोंमोन आरो दायो सोलिगासिनो दं एप्लाइआ अनलाइन जागासिनो दङ आरो पस्टआ जाबाय नोंथांमोना यंग प्रोफेशनेल आरो बेसेबां पार्सेन्ट नांगौ बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ जों दानिया नायनोसै आरो लोगोसे नोंथांमोनाहाय अल इन्डिया पस्टिं जागोन बाट मेक्सिमाम स्टेटआवनो होनाय जायो नोंथांमोनखौहाय स्टेटआवनो होनाय जायो दा जेरै आं दंगासिनो दङ स' नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड जायो बेवहाय बाहागो लानो हागोन दा फै गोबाव खालामा जोङो डिटेल्सखौ नायग्रोनोसै जोङो क्वालिफिकेसन्स नायग्रोनोसै जे जोङो PDF फाइलखौ बेयाव नायनोसै दा बेनो जाबाय अफिसियेल नटिफिकेसन बेयावनो डाइरेक्ट नोंथांमोना लिंकआव थांनानै क्लिक हियार टु फिल दा बेयाव थांनानै डाइरेक्ट अनलाइन खालामनो हायो पस्टआ 130 आरो बे अल इन्डिया आरो नोंथांमोना स्टेटआवनो पस्टिं जाखायो आरो बे पस्टआ कन्ट्रेक्चुअल साख्रि जायो 5 इयार्सनि थाखाय आरो एक्सटेनसन खालामबाय थायो जेरै नोंथांमोना एक्सटेनसन मोनबाय थायो 5 इयार्स आरो बेनो जाबाय सेलारिया 50,000 पार मान्थ बेनिफ्राय एसे टेक्स दानो आरो स' नोंथांमोना एसेबां दाना जास्ट 1,000 2,000 दानो माखासे GST लाखिनाय जायो स' बिनिफ्राय नोंथांमोना 50,000 खौ मोनो आरो लोगोसे TAD थायो नोंथांमोननि बेरायनायनि थाखाय माखासे इनभेस्टिगेसन बा खामानिनि थाखाय नोंथांमोना थांलाय फैलाय खालामबाय थानांगौ जायो मान्थलि हार्डलि नोंथांमोना 15 डेज एबा 10 डेजल' डिउटि नोंथांमोना खालामनो मोननाय जागोन स' बिनिफ्राय नोंथांमोननि डिसक्रिपसनाव माखासे डिटेल्स दङ मारै बेवहाय नोंथांमोना नायदो प्रफाइलखौहाय मा खालामनांगौ मा खालामनाङा दानिया जोंहा फर्म साबमिसना जाबाय नोंथांमोना www.ancs.gov.in बेयावनो अनलाइन खालामनांगौ दानिया बेसेबां पार्सेन्ट नांगोन बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ बे साख्रिखौ लानोबा बेनो जाबाय नोंथांमोना मेट्रिक पास 10 पास बेनिफ्राय HS पासआव गासैयावबो 50% थानाय जानांगोन नङाबा बेयाव अनलाइन खालामनो हाया गासैयावबो 50% 10 पासआवबो HS पासआवबो डिग्री पासआवबो 10% नांगोन मिनिमाम बेनिफ्राय 2 इयार्स एक्सपिरियेन्स नांगोन जायखिजाया सेक्टराव खामानि मावनाय अर्गेनाइजेसन बा नोंथांमोना जायखिजाया बेलायाव मिनिमाम 2 इयार्स थाबानो जागोन बेयाव एक्सपिरियेन्स बेनिफ्राय पार्सेन्ट नांगौ जायो बे जाबाय सेन्ट्रेलनिखाय स' बेखायनो एसे हाई क्वालिफिकेसन लानाय जादों आरो लोगोसे बेनिफ्राय फिसासिन पस्टआव फैगोन ग्रेड 4 ग्रुप D आरो ग्रेड 3 आवबो एसे अनलि डिग्री पासनि फैगोन आं नोंथांमोनजों आपडेटखौ शेयार खालामगोन जेब्ला फैयो दा बेनोमोन लोगोफोर डिपार्टमेन्टआ जाबाय LB लेबार ब्यूरो स' नोंथांमोना बेयाव बाहागो लानो हागोन